Ojuda sikno purbo sikno tuklai kumani bagu ni sentral juk indu harus kamang kaiman kini as kamang sentral nan kaiman kini jalai kena kau kini zenghai na hai dewasa kini joto buku congno blok komiti district komiti central komiti buku komiti zen kita nakat nama sangat kita malah sekarang zen resmi kaitan kini 6 तारिखो 3 বছর कुमान TWF संजामानि सालनो जों कुमुलुं न'आय ऑडिटोरियम पालायलायनाय खालायमानि गैयाबा अजराव जों बुबाग्रा बायक खालायमानिया जों TWF खिनि डिसिजन नामानि दा तिनि बुबाग्रा थाके जेहेतु बुबाग्रा सिनि जत बुबाग्रा न सिनियावै जों सामों आप्रो खायजाका जों वान सुग्लायजाका जों मुलाम्फा खायनायनि बुबाग्रा सागासिनो आगरतलावो नरक फहमद दंखाय गाहाम खाय नरक बुंगाव दै गोबां खालायलायदिनो आंनि बागै जों आगरतलावो टाउन हल न जों रेडि खालायगा मानखा टाउन हल बुकिं खालायगा जों टाउन हल न खालायलायसिनाय राजबारि क्लबो टाउन हल दंगो दिनै आगरतला कायसेनो टाउन हल दंगो राजबारि नि पुकुर गोसकांगो बाक्सा साइनिया टाउन हल बो तुक्लाय आगरतलाव फायगा हाजारनि फायनाय र टाउन हल बरफ टाउन हल राजबारि नि पुकुर कतरमानि गानागो न टाउन हल दिनै आगरतलानि आरो नरक जत फायबायदि जों जराबतीचा सलायजाखा आगि 11टा तंमानि ताबो जों 10टा नि बिसिङो न चिन प्रोग्राम न जों जेंनाय आबुनि बागै जत हाजाल साम्पानि आनि TWF नि खाजानि बुकुकसं नरक जत दति फाइमानसा नरक फाइबायदि ताई नरक न कायसा टारगेट दिनानि मुसुंगो जारा प्रत्येक चिनि 46टा ब्लक दं 12टा डिस्ट्रिक्ट दं 46टा ब्लक नि बुकुकसं नरक कम हिमानि न नरक 25 जनाखे फाइगे जावो गोबां आबुनिसे गोबां फाइमान पपुरु नरक जेहेतु चिनि फाउंडेशन देबा जों बिसिकताम पुंमानि चिनि TWF संगठन जों जत नायथक खालायलाय दंमानिबा नरक फाइदि गोबां खायनो फाइदि आइबानो 25 जनाले जत ब्लक नि कमपके 25 जनाले मा फाइनाय आबनि बागै नरक न अक साखलायनान बागैनो प्रेसमिट मा खायके चिनि मीडिया नि बिसिंतैनो नरक सिनाय 6 तारिख जून चिनि फाउंडेशन दे आगरतलाव टाउन हल नरक दत्तिनो फाइदि चिनि अ फाउंडेशन दे चिनि बुगाद्रा दा चिनि आस्तेनि जत गरम गना डिप्लोमातानि आदमस सेकांगो बसागा चिनि जों अलरेडी इनभाइट बखायथायखा CWC नि आदमस CSC नि आदमस दा चिनि जत गरम गना MLS मिनिस्टार गरम गनां EM MDC CM चेयरमैन ताई कसम चिनि CM EM तंगो कसम MDC तंगो जो तोनो न फाइनानि बागै जों पपक जाओ आबनि बागै खादानि दाखुक बुकुक नरक जत न तीन दाखुक चंगो सबाय रहो चिनि बुकुक चंगनो हाकजाल साम्बानि फाइनाय र चिनि बुकुक चंग बरक फाइनानि जाहाते कोनो असुबिदा निया तैखे दाखुक चंगनि सुबासु नांगो आबनि बागै ताइचिनि संगठन चिनि ब्रादार पुल्स अर्गानाइजेशन जेमन TISF दंगो YTF दंगो TCF दंगो बरफना बाहायना जों इनभाइट खायजाका बरफबो चिनि प्रोग्राम दंलाय आबनि बागै आं अबनो पयलाय जतनो 6 तारिख जून 10टानि समय आगरतला टाउन हल आइसपानिया बागै जायगा दंनो जों आदिनो चिनि TWF संजामानि बिसिकताम काथा बुबाग्रा जों संजायोमोन जों जतनो माइबो खायजा सालायनाय आदिनो आबनि बागै जतनो